सासे बर'नि फिसाया ड्रागन आबाद मावनानै जाफुंसार जादों। डिम्बेश्वर स्वर्गियारिया ड्रागन आबाद मावनानै जाफुंसार जानो हादों। धेमाजि जिल्ला जनाय माइदांस्रि गामिनि थागिबि एमएन स्वर्गियारिनि थामथि फिसाज्ला डिम्बेश्वर स्वर्गियारिया ड्रागन आबाद मावनानै जिउआव गोबां जाफुंसार जानो हादों। मख'नो गोनांदि दिनैनि समाव गोबां लाइमोनफ्रा खामानि नागिरनानै गुबुन गुबुन जायगायाव बुथारजानाय, गोमानाय बायदि बायदि जाथाय जानायखौ नुनो मोनो। बेबादि समाव गुबुन जायगाखौ नोजोर होआजासे डिम्बेश्वर स्वर्गियारिया गावनि नखरनि हायावनो थांनाय 2021 मायथाइयाव ड्रागन आबादखौ गायजेनदोंमोन। बेनिनो दिनै डिम्बेश्वर स्वर्गियारिया बेनि फिथाइखौ मोननो हाबाय। थांनाय बोसोरावबो बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोङाव बिथां डिम्बेश्वर स्वर्गियारिनि बे ड्रागन आबाद आरो बेसेबां मुलाम्फा जाखो बेफोरखौ फोसावनाय जादोंमोन। थिग बेबादिनो देग्लाय बोसोरावबो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बिथांनि ड्रागन आबाद खौरां फोसावनो आवगायदों। थारैनो डिम्बेश्वर स्वर्गियारिया ड्रागन आबादनि अनगायैबो दालिम, बानलु, स्ट्रबेरी, ना, अमा आरो माइ आबादबो मावनायखौ जों नुनो मोन्दों। डिम्बेश्वर स्वर्गियारिया फोरमायनाय बादिब्ला गायजेननाय समसिम गावनि खरसा जानाय राङा मोनजोबफिनबाय। देग्लाय बोसोराव बिथाङा 6 निफ्राय 7 लाख रांखौ मुलाम्फा जागोन होनना फोरमायदों। खौरांगिरिनि सिगाङाव बिथां डिम्बेश्वर स्वर्गियारिया फोरमायनाय बादिब्ला ड्रागन आबाद मावनायाव आबादारि बिफाना आबादाव बाहायनाय माखासे मुवा बेसादफोरखौ मदद होदोंब्लाबो राङारि मदद होआखै होननानै फोरमायो। बेनि अनगायैबो बिथां डिम्बेश्वर स्वर्गियारिया आरोबाव मा बाथ्रा बुंखो जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि खौरांगिरि गौतम बसुमतारीनि एक्सक्लुसिभ लाइभनि गेजेरजों आबुङै मिथिनानै लानि फै। जनाय हालामनि सिङाव थानाय माइदांस्रि गामियाव आं बे समाव दंफैयो। दा बे समसिमहालागै जोंनि जनाय हालामाव सासे आबादारि लाइमोन डिम्बेश्वर स्वर्गियारि मुङै खोब मुंदांखा जागासिनो दङ। दिनै बिथांनि आङो बे बारियाव दंफैयो। बिथाङा मा आबाद मावदों बेयाव दंफैयो आङो। गिबियावनो आङो ड्रागन आबाद मावनाय बेखौ आङो दिन्थिनो थाखाय केमेरा पार्सन बिथांखौ खावलायदों जे ड्रागन आबाद मावनाय बे नैबे थासारियानो जाबाय ड्रागन आबाद। आरो लोगोसे आङो नैबे आबादारि जिथुनाखि डिम्बेश्वर स्वर्गियारि बिथांजों जों माखासे बाथ्राखौ मिन्थिना लागोन जे मा समनिफ्राय नैबे आबादखौ मावदोंमोन आरो दिनैसिमहालागै माबायदि प्रफिट जादों बेखौ बिथांनिफ्राय थोंजोङै मिथिनो थाखाय नोंथाङा मा बुंगोन जे दिनैसिम बेसेबांसो प्रफिट जाखो जे आरो मा समनिफ्राय गायसननायमोन ओरैनो नैबे ड्रागन दंफांखौ? खुलुमबाय, आंनि मुङा डिम्बेश्वर स्वर्गियारि। आङो बे आबाद जिथुनाखि ड्रागन आबाद मावनाया 2021 सननिफ्राय मावनाय जादोंमोन। दिनै 3 बोसोर जाहैबाय। फार्स्ट स्टार्टिं हिसाबै आङो 472टा फुलि लाबोनानै गायनाय जादोंमोन आरो। दा ओरैनो आरोबाव गोदान गायबावदोंमोन आरो? औ, दा नंगौ, दा 2 बिघा आरो गायबावदों। दा टटेलि आंनि बारिया जाहैबाय ड्रागना 4 बिघा जाहैबाय। ओरैनो दिनैसिम 3 बोसोर जाबाय आरो? 3 बोसोर जाबाय। 3 बोसोरसिम ओरैनो बेसेबांसो? 3 बोसोरावथ' जेराव सिगां 3 लाख जिथुनाखि गोदान माबा खालामनायाव इनभेस्ट जादोंमोन, बे इनभेस्टआ फैफिनजोब्बाय 3 लाखआ। आरो लोगोसे दा एबाराव 7-8 लाखसो फैनो हानाय आरो। जों बेवहाय ड्रागन बिफांनि अनगायैबो बायदि बायदि बिफां नुनो मोनदों। मा ओरैनो आबाद दं नैबे? नैबे आबादा ड्रागनजों लोगोसे आगर दं, आगरजों लोगोसे दालिम, ओमफ्राय मोदोमफुल आरो ओरै इन्टारक्रपिं जिथुनाखि बानलु, भेन्दि आरो स्ट्रबेरिबो गायदोंमोन आरो। माबायदि? स्ट्रबेरियाबो मोजां, गोबां फिथाइ थायो आरो जोंनि बे एरियायाव स्ट्रबेरियाबो मोजां जायो आरो। खोनानो मोनदों जे बिनि अनगायैबो दाउ फिसिनाय, अमा फिसिनाय, ना फिसिनाय बेफोरजोंबो जे जाफुंसारदों होननाय मिथिदों। औ नंगौ, जोंहा दाउआथ' दंखायोनोसै। दाउजों लोगोसे जोंहा अमा दं, फुख्रि दं, लोगोसे माइ आबाद मावो। बेफोरनो दिनैनि दिनाव जों गुबुन जायगायाव थांनानै 8 घन्टा 9 घन्टा खामानि मावनानै गोबां लाइमोनानो जाफुंसाराखैबो, किसुमाना जाफुंसारदों। बेबायदि समाव नोंथाङा बे आबाद मावनानै दिनै खरलबसे हायावबाबो बे आबाद मावनानै जाफुंसारदों।
बेबायदि समाव लाइमोनफोरखौ मा खावलायनो सानगोन बे गुबुन जायगायाव थांनानै बेफोरबायदि खामानि मावनायफोरखौ? आं जोंनि बे बेखार लाइमोनफोरखौ आं बेखौनो खावलायो जिथुनाखि जोंनि साफ्रोमनिबो न'खराव प्रत्येकजन परियालाव 1 बिगा बा 2 बिगा हाया थाखायो। बे हायावनो जोङो जथेस्थ' रां जों आरजिनो हायो। जेरै जों आबादखौ सयस खालामना लानो रोंनाय परियालाव 1 बिगा बा 2 बिगा हाया थाखायो। बे हायावनो जोङो जथेस्थ' रां जों आरजिनो हायो। जेरै जों आबादखौ सयस खालामना लानो रोंनांगोन। लोगोसे जोंनि हायाव माबायदि आबादखौ मावोबा जों प्रफिट जागोन बेखौ नायग्रोनांसिगोन। आरो जोङो जुदि बाहेराव 7-8 घन्टा जुदि जोङो सम जेरै होबोबाय दंमोन, बैफोरबायदि समखौ जुदि जोङो आबादावनो जोङो जुदि 6-7 घन्टा जुदि जोङो समखौ होयोबा जोंनि आबादाव जों माब्लाबा फेलार जानाय नङा, जोङो साक्सेस जागोन। आरो मान्थलि जिथुनाखि आंनि बे ड्रागन आबादखौनो बुंबाय, जुदि 1 बिगा जुदि गायोबाबो नोंनि पार मान्थ हिसाबै 20निफ्राय 30 रोजा फैगोन आरो जेनेबा। देग्लाय गोदान फुलि नुबावदों, बेसेबां फुलि जाबावदों? देग्लाय 300टा फुल बनायनाय जादों जिथुनि फाखा खुन्था। बेहाय 900-1200सो फुलि नांनाय जागोन आरो। ओरैनो बे बिफां फुलि गायनायाव दिनैसिमबो 3 बोसोर जाबाय, सरकारफोरनिफ्राय माबाफोर अनसुंथाइफोर? आं एग्रिकालसार डिपार्टमेन्टनिफ्राय नैबे माल्चिं प्लास्टिक, बेजों लोगोसे हासार, आरो नैबे आं बेखौबो बुंनांगोन जिथुनाखि आं नै थांनाय 6 मान्थ जाबाय, 6 मान्थनि सिगां आङो बादाम लाबोना गायदोंमोन। बादामाबो जथेस्थ' मोजां जादों। बादामजों लोगोसे गम माइ, बेफोरखौबो आं अफिसियेलि हिसाबैनो आं लाबोनानै मावनाय जादोंमोन आरो मोजां जायो। बे आबादखौ नुनानै खाथि खालानि सोरबाफोर सोलोंनो बिदि फैदों नामा? नंगौ, गोबां मानसिया फैबाय थायो। बे आबादनि सोमोन्दै गोबां मानसियानो सोङो, आरो जोंखौ जेराव लोगो मोनो बे आबादनि सोमोन्दै सोङो आरो। बे ओनसोलाव दाख्लै जिथुनाखि दैबाना खुरखानायखौ बे जोंनि जनाय समनि एमएलए बिथाङा नायदों, बेनि अनगायै नोंथांनि बारैबो ओरैनो माबाफोर आसा बुंदों नामा? बे समाव आङो थानो मोनस्लाबदिया, आं न'आव गैयामोन। अब्लाबो माखासे अनसुंथाइ होगोन होननानै फोरमायलांदों। आं दासिम मा अनसुंथाइ होगोन आं बेखौ फोरमायथ'नो हानाय नङा।